खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासिबो आंनि इउटुब चेनेलसिम बरायनाय जासिहरबाय लोगोफोर दिनै लाबोदों नोंथांमोननि सेराव मुंदांखा जोहोलावफुरि पार्क बिटिआर तामुलपुराव थानाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामबाय जोबजासिम मानो होनब्ला जोहोलावफुरनि ओरैबायदि समायना नुथाय नोंथांमोना गासिबो इउटुबफोराव गोबां इउटुबारफोरखौ होनाय नुदों आरो एक्टर्स एक्ट्रिसफोरा बेयाव शुटिं खालामफैनायखौ नुदों जानो हागौ दा नोंथांमोना अन्नानै नायलांबाय जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेल साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लाइक खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबाय आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय बिदिब्लाथ' भिडिअसिम लेट्स गो दायोहा जोङो लोगोफोर मेन एन्ट्रि गेट जिथुबा बिबार बायदिसिनाफोरा दङ बेथिं हाबहैनोसै दा टिकेट लाखांनायनि उनावहा सरि टिकेटखौ बेयाव लागोनसो नोंथांमोना नायदो बेयाव लिरनाय दङ सोर सोर बेखेवनाय सोर सोर गायसननाय बेफोरनि माबाफ्रा डिटेल्स दङ बेनिफ्राय लोगोफोर दा नै टिकेटखौ दासो लाहैनोसै टिकेट लानायनि उनावहा माने बे सिङाव हाबहैनोसै आरो नोंथांमोना समायना समायना बिबार जायखौनोखि जोंहा प्रमद बर' सारा सुइजारलेण्डजों रुजुदों जोंनि बिटिआरखौ थारैनो जोङो सुइजारलेण्ड बायदि समायना बिटिआर मोनगोन जेब्ला जोङो मिथिंगाखौ मानिगोन बेबायदि बायदिसिना मोजां मोजां बिबारफोरखौ गायो अब्ला थारैनो जोङो सुइजारलेण्डखौ मोननो हागोन आरो बर्थमान बेखौ मिनि सुइजारलेण्ड होननानैहा जोंहा प्रमद बर' बिथां सारा माने बुङो आरोखि लोगोफोर जों जिहेतु एसे सान्थि मार्टिन थांदोंमोन नालाय ओंखायनो मानसिफोरा एसे खम आरो गोजां बोथोराव बांसिन मानसि फैयो मानो होनब्ला बे समाव बांसिन बिबारफोरा मोजां समायना जाना थायो आंनिया थांनाया एसे लेट जादोंमोन आरोखि बेनिफ्राय लोगोफोर साखाथिनि मानसिफ्रा मोना नैबे पार्कआवनो जिरायफैयो उन्दै उन्दैफ्रा गेलेफैयो समायना नजारा सिनारि जिथुबा बेखौहा नायनानै गोजोननाय लायो जोंनियाबो खाथि जादोंब्ला जानो हागौ सानफ्रोमबो फैनाय जागौमोन नाथाय एसे गोजान जायो माने 45 मिनिटसो लागोन बा 1 आवारसो लानो हानाय स' माने आरो साथियावबो थाया आङो गुबुन जायगायावसो थायो नालाय ओंखायनो माने दिनै बेसेबा गोबावनि उनाव जोहोलावफुरि पार्कखौ नायहैबाय बिबारफोरा जा समायना लोगोफोर मानसिफोरा नै माने बिबारखौ फट' खेबगासिनो दङ दा माबायो नङा आरो न'आव माबादोंलै दा बुफिननाय जायाखै बाय गुसुंखा लोगोफोर आङो नैया माने थेंका खालामनायाव गाखोबाय नोंथांमोना मा होनोथाय बारथिं खालायग्रा ना मा होनो माने उन्दै समनिफ्राय बेबायदि माने थेंका खालामनो मोनदोंमोन गोसोआव गैया आङो खिन्थु उन्दै गथ'फोरखौ नुनानै बिराद रंजानो गोसो जायोमोन ओंखायनो माने नै आं खालामबाय ओमफ्रायनो गेजेरावनो जोंहानि आब'आ नानाबो होदोंमोन आरो नाथाय बियो केमेरायाव नुजानो लाजियो बिराद लाजिनाय दङ बिनिया जोंहा आब'खौ लोगो मोनबाय नैया बिराद लाजियोनो आंनिख्रुइबो बेसे महर गोसा नायलाय नै माखाबालायसै नै मानसिफोरा दंसोयो खारना हो नै जोंनिया सिस्टारा गोसा नारना हो दैनो आराम मोनगोन ओइ नै गोरलै जाबाय आङो गोरलै फाय बेनिफ्रायहा दा लोगोफोर एसे रिल्स बानायनो थाखाय बेबायदि भिडिअ लाना होबाय आरो आङो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिबारफोरखौ नायदो समायना समायना जा बिबार महर गोसा बिबार बेनिख्रुइबो बांसिन समायना जाना दंमोन एखेबारे डिसेम्बर जानुवारि समाव जों थांनाया माने मार्चआवसो थांनाय जादों खोमा मार्चआव जानांगौ ओंखायनो एसे माने बिबारफोरा बोरैबा जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नुदों नैया गथ' गथाय सेंग्रा सिख्ला माने जयै फट' खेबबाय आरो नै बिबारफोरखौ नाय जि समायना आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जोहोलावफुरि पार्कखौ नायनो फैयाब्ला फैबानो जाबाय बेयो जाहैबाय तामुलपुर डिस्ट्रिक्टआव थानाय नावकाटा होननाय जायगायावहा स' नोंथांमोना इजिलि फैनो हागोन नायफैनो हागोन आरोखि दे होमबा
Jwhwlaofuri Parkनि समायना नुथायखौ लाखांनायनि उनाव जोंहानि आनैजों आंजों रिक्सा गाखोना फैबाय ओमफ्राय जोंहा आब'आ डाइरेक्ट बिनि न'सिम थांबाय जोङो फैबाय जयै गंसे रिक्सायावनो लोगोफोर आंनि ब्लगिंआबो बेखिनियावनो जोब्बाय ओमफ्राय नोंथांमोननो थाखाय आङो मिउजिक सुनानैहाय Jwhwlaofuri Parkनि नुथायखौ नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय Thank you. Bye-bye. See you again.